खोनानानै जोबोद दुखु मोनबाय। दे दाबो जेबो नङा। संसार जाबाय जेब्ला संसार जानायाव हौवा हिन्जावनि गेजेराव न'खराव थाव संख्रि फानलुनिफ्राय लानानै फिसा फिसा खोथायाव नांलाय खमलाया जाखायो आरो सोरहाबा गारलायनायबो जायो, जाया नङा। नाथाय गारलायबाय होननानैनो जे बेबायदि नागारलायथारगोन बेबायदि दाजा। एसे एनै बुजिलायैयाव दसे सम गावस्रालायबाय। दा जुदि नोङो गिदिंफिनबायब्ला दाबो सम दङ। नों गावनो गुरै जानानै बिसोरनि न'आव थांनानै इसाखौ लानानै फैफिनदो। गोरोन्थियाथ' आंनिनो, बेखौ आंबो मिथिगौ। अब्लाबो बिसोरो निमाहा होयोब्लाबो होआब्लाबो आं गावनो गुरै जानानै खनसे थांफिनबावनोसै, बिसोरनियाव निमाहा बिहैफिननोसै। औरन, नों जोंहानि न'आव थाङोब्ला ना थां, रायलायहै, जेबो नङा। नाथाय नोंदि आंखौ दोनफैदों बे खोथाखौ नोङो दा खोन्थाहै दे। आरो आंनि खोथा मुंबो दा रायलायहै दे। जागोन दे। दे बिदिब्ला आङो थांनोसै नामा? दे जागोन। माब्लाबा बिदिनो सम मोनसे लानानै फैफिनबाव दे। आइ जोमै, दे बिदिब्ला थाथ'दो। जोमै, ओमफ्राय नोंनि खोथा न'आव खोन्थानो होलायै न'खराव माबा दावराव दावसिसो जानानै फैलायबाय नामा नोङो? आयै, बे बाराव आं न'आवनो थासिगोन। आयै, आं फैखाबाय न'आव आरो आं मालाबाबो थांफिनला। मा बुंनाय जाखो बेलाय? आयै, बै न'खराव एसेबो गोजोननायानो गैला। बै न'खरा न'खर जानानै गैला। बै न'खराव जुदि आं थाबाय थायोब्लाना आं जोमैया जोमै जानानै थानाय नङा। आं सानसे फाग्लि जालांगोन। मा गोदान दावहा जानानै फैलायखो? आरो फिसाजोआ? आंनि फिसाजो आयै आंखौ मोजां मोना। आंजों लोगोसे लाबोफानो नागिरदोंमोन बिखौ, नाथाय बियो आंजों फैफाया। बियो बै न'आवनो थानो हो। बिफाया फुसिथों बिखौ। बिफानि फिसा, बिफायानो फुसिथों। जुदि आंजों फैयाब्लालाय आं मा खालामनो? नङा जोमै, बेबायदि नङा आइ। नों दा आंनि फिसाजो नंला। नों दा बै न'खरावसो, बै न'खरनिसो फिसाजो। नोङो दा आंनि आलासिसो। आं दा नोंखौ बोरै लाखिनो? नोंखौ बै न'खराव आं हाबा हरखाबाय आरो नोंनि थैनाय थांनाय, नोंनि गाबनाय मिनिनाय, नोंनि सुखु दुखु, नोंनि जानाय लोंनाय बै न'खरावसो। आरो दाथ' नों फिसाजो सासे मोनलायनानै फिसाजोखौ बेबायदि गारनानै बेयाव माबोरै थाफैनो? नोंहा अननाय गैया फिसाजोनि सायाव? आंनि अननायनि गोनांथि गैया बिनियाव आयै। आंनि अननाया बिनि थाखाय थोजासे नङा। एथ'ग्राब अनो आं बिखौ, अब्लाबो बियो आंनि अननायखौ अननाय बायदिखौनो मोना। गथ'आ नोंनि अननाय लाया? हा, गथ'आ नोंनि अननाय लाया होनोब्लानो मा नों गथ'खौ बेबायदि गारनानै फैनोसै? मा अननाय जाखो बेलाय? नोंहा जुदि गथ'नि सायाव अननाय दङब्ला नों दिनै गथ'खौ गारनानै माबोरै बेयाव फैना थाफैनो सानखो? खोनासं जोमै, हिन्जाव माहारि आंबो मिथिगौ। न'खराव नांलाय खमलाय जायोब्ला हिन्जावफोरा एसे एसेयावनो दुखु मोनखायो। बिदि होननानै जे नों न'आव फैया थाफैगोन बिदि नङा। बुजिदों नोंनि दुखुखौ। नों फैदों, आं जेबो बुङा। साननैसो था आरो थांफिन। बेबायदि गावनि न'खर, गावनि फिसाय गारना थाफैनायखौ आं मोजां मोना। थांदो थां, ओंखाम ओंख्रिफोरखौ संहैदो। मा संनानै जायो जाबानो जाबाय। साननैसो थानानै थांफिन। मा होननानै गाबज्रिनो आं? सोरखौ गाबज्रिनो? मा होननानै गाबज्रिनो? आबैखौ गाबज्रिग्रोनो ना इसाखौ गाबज्रिग्रोनो ना आइ आफाखौ गाबज्रिग्रोनो? बिखाखौ जोबोर दुब मोनदों। इसा, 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 इसा। सोर फैदों? सोर? आं। नोंसो? रन, नों मानो फैदों? इसा, नों बेफोरखौ मा गाननानै थादों? आं जेखि गाना मानो आंनि गाननाय जोमनायखौ नायनो बा नोजोर होनो बा बुंनो नोंलाय सोर? इसा, आं नोंनि रावबो नङा आरो आं नोंनि जेबो जाया। नों आंनि सोर? आंनि मा जानांगौ जाखो? आरो जुदि आं नोंनि माबा मोनसेमोनब्ला आं बेयाव मानो थानांगौ जाखो? आं गानदोंब्लाबो आंनि बिमा बिफानि फैसाजों बायनायखौसो गानदों। आंनि मोदोमावसो आं गानदों आरो आंनि न'आवसो आं गाननानै थादों। नोंहा बेफोरखौ बुंनांगौ बा रायलायनांगौ बा नांजानांगौ जेबो
जेबो अधिकार गैया नोंहा बेयाव मानो फैदों थां नोङो ओंखारलां इसा आं दिनै नोंखौ लांखानो होननानैसो फैदों नों आंखौ होखारहरब्लाबो आं थाङा दिनै नोंखौ लानानैसो थांखागोन आं ना नोंनि बिमा बिफायानो आंखौ रायो बुयो बुथों सोर मा खालामो खालामथों थेवबो आं दिनै नोंखौ लाना थांफानो होननानैसो फैखादों इसा फैदो आंजों फैदो आं नोंखौ लानानै थांनोसै आरो आं लोगोजों संसार जाहैफिननोसै बेफोरबायदि नंखाय बाखाय खोथाफोरखौ बुंनानै आंखौ आरो नोङो मेलेम आवलिहोनो नांला आङो नोंनिफ्राय गोजान जाखाबाय आरो नोंनि गासै अननायखौबो आं बावगारजोब्बाय दा आंखौ हारसिं थानो होदो जेब्ला नोंनि जानानै दङमोन बै समाव नोङो आंखौ अननो रोङाखैमोन जेब्ला नोंनि अननाय नागिरदोंमोन बै समावनो आंनो अननाय होआखैमोन जेब्ला नोंखौ नागिरनानै गाबबाय बायोमोन बै समावथ' नों आंखौ नायफिनाखैमोन आंखौ नागारखानानै दासो आरो मा खि जानो आंजों फैफिननांगौ नों जेसेबांखि बुङा मानो बुंबाय था इसा आं गासैखौबो खोनासंगोन थेवबो आं दिनै नोंखौ लानानैसो थांफाखागोन अ साला थाखा फैसानि लफिया आंनिफ्राय गोदो थाखा फैसा लुथिनानैबो थोबावाखै नोङो नों लफियाखायनोसो साला आंखौ साख्रि मावनाय नुनानै दा आंनि साख्रि मावनाय थाखाखौबो नों जानोसो आंखौ फुस्लायफैदों बिदि नङा इसा नों दाबो मानो रागाखौ खमायाखै सिगां जि जाबाय गासैखौबो बावगारदो दा आं गोदान गोदै संसार नुफिननो थाखाय नोंखौ लांफैदो इसा थौदो ना आं नोंखौ लानानै थांनोसै नों सानदोंब्ला नोंनि साख्रि मावनाय फैसाखौ लुबनांनानैसो आंखौ लांनो फैदों इसा आं नोंनि साख्रि मावनाय थाखाखौ लुबनाङा नों आंजोंल' थौदो आं नोंखौ साख्रिबो मावहोआ नोंखौ खस्थ' खालामहोआ आं नोंखौ गोदो जेरैबायदि अनदोंमोन बेबायदिनो अनफिननोसै अन्नानै रोन नोंनि बेफोरबायदि गोदै खोथाखौ बुंनानै आंनि गोसोखौ सिफायनो नांफिनला अन्नानै नों थांफिनदो आं दा नोंजों थांनो हाथ'आ मानो इसा आं जेबो मिथिया नों आंजों थांफानो नांथारगोन दिनै नोंखौ मोनलाङाबा आं थांखाया बुजि नों मिथिया जानो हागौ नाथाय दा जोंनि नखरा दुखुजों बुंफबनानै दङ आरो बे दुखुनि समाव आं नखरखौ बेबायदि गारनानै नोंजों थांनो हाया नों जेबो बुङालासे थांफिनदोल' आं थाङा होनदोंना इसा आं थाङा जेब्लासिम नोंखौ मोनलाङा आं थाङा प्लिज आंनि आफा आरो आदैया बेसेबां रागा खरा बेखौ नों मोजाङैनो मिथिखागौ दा बिसोरो नखराव दावराव दावसि खालामफिननो हागौ बिसोरबा दा नोंनि सोमोन्दै मा साननानै दङ नखराव गोबां दुखुजों बुंफबनानै दंखायो बेराफारसे आदैया मादैजों नागारनानै थांजानायनि दुखुआव दंखायो बबेनि रागा दा बबेयाव ज' जाहैगोन नखराव आरोबाव नांलाय खमलाय जानायखौ आं लुबैयाखै नखरा माब्ला गोजोन जागोन बेखौसो नेनानै दङ आरो बे समाव नों मानो अर लागायनानै होफैनो हास्थायबावदों आरो नोंजोंथ' रावबो हरनो गोसो गैया आंखौ दा आं बोरै थांनो अख्रायै नोंजों थांनाय माने आंखौ नखरनिफ्राय थैबाय होननानै साननाय बारे आंखौ सोर रैखा खालामगोन खनसे नङा खनै नङा आरो नोंखौ मा फोथायनानै थांनो नोंबोथ' मानसिया बेनो खुगायावल' गोदै मोनसान्दिल'सो अनो जाब्लानो सैमा अमा बायदि गोथां गोब्राम सावजायो इसा थांखांनाय गासै जाथायखौ बावदो आं नोंनो खोथा होयो आरो बे बारनिफ्राय माब्लाबाबो बिदि जाया थेवबो धोखा मोननाय मानसिया माब्लाबाबो फोथायनो हाया आंथ' नोंखौ मालाबाबो सानाखैमोन नों आंखौ बिदि खालामगोन नाथाय नोङो जिफोरबायदि महर दिन्थिबाय बेखौ आं बोरै बावनो
नों जेसेबांखि बुङा मानो आंनि मेलेमाव हाबना थाखानाय दुखु खस्थ'फोरखौ आं बोरै बावगारनो आरो नोंदि आंखौ बिदि खालामनाय नङा आं बेखौ बोरै फोथायनो जि नोंनियाव मोनसे फोथायनाय दङमोन बै फोथायनायखौनो नोङो बस'बाय सिफायबाय बायग्लि होबाय इसा बासरोन आरो जेबो दा बुंसै अन्नानै नों थांफिनदो आं थाङा इसा दिनै नोंखौ लानानैसो थांथारगोन आं नोंखौ मोनलाङाबा आंबो थाङा सोर बुयो बुथों सोर मा खालामो खालामथों थेवबो दिनै नोंखौ मोनलाङाबा आंबो थाङा नों थांमारा ना थांमारा नोङो थाङा ओहो थाङा नों थांमाराब्ला नों बेयावनो था सोर इसाखौ लांबाय थाबानो जाबाय नाथाय आं हले थांनायाव गैया था नों